Hello guys, Happy New Year 2021 guys. Dini जों मोनाबिलि पिकनिक स्पटआव दं. बे पिकनिक स्पटआ चिरां डिस्ट्रिक्ट नि सिङाव गोग्लैयो. बिनि भिउसखौ नोंथांमोना नायनो हागोन. जोबोद समायना रमायना दै बोहैनाय नुनो मोनगोन नोंथांमोना. बेवहाय बयबो पिकनिक जाफैदों. नोंथांमोना नायनो हागोन भिउसफोरखौ. ओरै नायलांबाय थादो. ओरै इन्डो भुटान बर्डार खाथियाव हाजोखौबो नुहुरो. जोबोद समायना रमायना मानसिफोरा पिकनिक जाफैसोगारो. गाइस नोंथांमोनाबो इन्जय खालामफैनो हागोन बे पिकनिक स्पटआव, मोनाबिलि पिकनिक स्पटआव. सारिय'फाले ओरै पिकनिक जाफैजोबदों. बाय बाय गाइस, बयबो जाफै बहाय पिकनिक. नोंथांमोना मोजां जानानै थांबानो जाबाय. बाव बटल ड्रिंकिंफोरखौ मोजाङै खालामनानै बटलखौ बुफायलाङा जासे आराम मेनटेन खालामनानै बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेरायनानै थांनो हागोन. थेंक इउ गाइस. Dari laki gini. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. On we'll go.
shadow turns to sun rays, and